मो जुलाइबरे डिविजनल जुलाइबरे आदि ब्लक अंडारनि साउरिसा सरा हरिराम त्रिपुरानि बफानि नक बिनि नंनि अवस्था खूब आरो एति नाइदियारिफोराव बो दीर्घ बছर बिरोधी खालामनायनि परियो सरकार फाइ 2 बছर खामानि परिबो बनो कुनो सरकारि भाबे नक केहारिया तबुनि जे नायनायदि बिनि अवस्था शान्तिरबाजार साब डिभिजननि जुलाइबारि आदि ब्लक अंडार साउरिसा पंचायत नि बमदनपारा हरिराम त्रिपुरा बिनि बुंलाय बो ini अवस्था दरतो सरकार बिनि नजर कुनो कलाजिया हमबाय।